Hi, good evening, my dear friends. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि टेक्निकल बड यूट्यूब चैनलाव बरायबाय दिनैनि भिडिअ जोङो मबाइल गंसेयाव माबायदि जीमेल एकाउन्टखौ जोङो बानायनो हायो बा क्रिएट खालामनो हायो बेनि बागै आं सावरायनो नागिरदों। नोंथांमोना साननो हागौ माब्लाबा जे जीमेल एकाउन्टखौ जोंनो मानो नांगौ। जीमेल एकाउन्टआ मानो एसेबां इम्पर्टेन्ट। आथिखालनि दिनाव जीमेल एकाउन्ट बा इमेल एकाउन्टआ जोबोद इम्पर्टेन्ट जानानै फैदों। मानो होनब्ला नोंथांमोना मिथिगौ यूट्यूब चैनल बानायनो थाखाय नोंथांमोननो जीमेल एकाउन्ट नांगौ। लोगोसे नोंथाङा यूट्यूबाव माबा माबि भिडिअ नायनो गोनां जायोब्लाबो नोंथांनो जीमेल एकाउन्ट नांगौ। आरो लोगोसेनो नोंथाङा जुदि अनलाइन शपिं खालामोब्ला नोंथांनो जीमेल एकाउन्ट नांगौ। थिग बेबायदिनो नोंथाङा जुदि गुगल ब्राउजाराव माबा मोनसे सिक्योरलि सार्फिं खालामनो थाखाय बा ब्राउज खालामनो थाखाय नोंथांनो जीमेल नांगौ। बेखायनो आं साननायसै दिनैनि बे भिडिअआव नोंथांमोननो आं माबायदिहाय मबाइलाव जीमेल एकाउन्टखौ जोङो क्रिएट खालामनो हायो बेनि बागै आं डिटेल्सै सावरायगोन। लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो दाबाव। जागायनायनि आगोल नोंथांमोनखौ आं खावलायनो सानो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम नोंथांमोना। आरो साबस्क्राइब खालामनो थाखाय नोंथांमोना बै गोजायै लिरनाय सोदोबाव नोंथांमोना थुनानै हो आरो लोगोसे बेल आइकनखौ नोंथांमोना थुना होनो दाबाव। आरो लोगोसे आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना प्लिज लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसेनो लोगोफोरनि गेजेराव शेयार खालामनो दाबाव। फै लोगोफोर जोङो भिडिअखौ जागायदोनोसै। कम अन लोगोफोर फै जों जागायदिनि। नोंथांनि नैबे मबाइलनि स्क्रिनाव नोंथाङा नैबेयाव थुनानै हो एप्सनि नैबे थुनानै हो। जेब्ला बेवहाय थुगोन नोंथाङा नोंथांनि मबाइलाव जेसेबां एप्स इनस्टल जानानै दङ गासै एप्सफोरखौ नोंथाङा बेवहाय फारि फारि नुनो मोनगोन। बेबायदि नोंथाङा साइड स्क्रल खालामगोन आरो स्क्रल खालामनानै नोंथाङा मोनसे एपखौ नागिरगोन जाय एपनि मुङा जाहैबाय जीमेल। बेवहाय नोंथाङा नुनो मोनगोन बेवहाय जेबो जीमेल गैया। नाथाय जोङो जीमेलखौ दानिया बहा मोनगोन। नोंथाङा सिन्था दा खालाम, जीमेला नैबेयाव हाबनानै दं। जेब्ला आं बेखौ थुनानै होबाय बेनि सिङाव थानाय माखासे एप्सफोरा बेवहाय नुजागोन। नोंथाङा बेनि गेजेराव नैबे जीमेल आइकनखौ नुनो मोनगोन। बे जीमेल आइकनाव नोंथाङा बेखौ थुनानै हो, अब्लानियानो बे जीमेल आइकना गेंगोन। दानिया नोंथाङा आगसिथिंनि गोजौ खनायाव थानाय नैबे दोंथां सिनाव नोंथाङा बेबायदि थुनानै हो। बेनि उनाव नोंथाङा नैबे बेयाव थुनानै हो। बेबायदि स्क्रल खालामगोन। बेबायदि नोंथाङा जेब्ला सायाव स्क्रल खालामगोन अब्ला नोंथाङा नैबेयाव मोननैसो सोदोब लिरनाय नुगोन आरो बे जाबाय प्लास सिम्बल आरो बेवहाय एड एकाउन्ट दङ। नोंथाङा नैबे एड एकाउन्टआव थुनानै होगोन अब्लानिया नोंथाङा बेबायदि नुनो मोनगोन। जेब्ला नोंथाङा बेबायदि नुनो मोनगोन अब्ला नोंथाङा नैबे गुगोल फार्स्ट अपसनाव नोंथाङा थुनानै होगोन। जेब्ला थुनानै होगोन नोंथाङा नैफोरबादि मोनसे पेज खुलिनाय नुनो मोनबाय। दानिया नोंथाङा बेवहाय मा खालामगोन, बेवहाय नोंथाङा क्रिएट अ निउ एकाउन्ट बेवहाय थुनो नांगोन। बेनि ओंथिया मा होननाय जादों, नोंथाङा बेवहाय गोदान मोनसे एकाउन्ट खुलिगोन। नोंथाङा बेवहाय गोदान मोनसे जीमेल एकाउन्ट खुलिगोन। अब्ला नोंथाङा नैबे क्रिएट अ निउ एकाउन्टआव थुनानै होगोन। जेब्ला थुनानै होगोन अब्ला बेबायदिहाय नोंथांनि अपसन फैगोन। गिबियावनो नोंथाङा बेवहाय नोंथांनि गिबि मुंखौ लिरनांगोन। जेरै आंनिया रमेन बर', आंनि गिबि मुङा रमेन, बेखायनो आं बेवहाय रमेन लिरगोन। नोंथाङा नोंथांनि गिबि मुंखौ लिरगोन। अब्ला आं बेबायदि रमेन बानु लिरबाय। बेनि उनाव नोंथाङा बेनि गाहायाव नुनो मोनगोन मोनसे बेवहाय नोंथांनि लास्ट नेम। बेनि ओंथिया नोंथांनि टाइटेल एबा नोंथांनि सारनेम बेखौ लिरनो नांगोन। आंनि सारनेमा बर', आं बेखायनो बेवहाय बर' लिरबाय।
बेनि उनाव नोंथाङा नैबे नेक्स्ट बाटनाव थुनानै होगोन जेब्ला नेक्स्ट बाटनाव थुनानै होगोन अब्ला नोंथाङा बेबायदिहाय मोनसे पेज खुलिनाय नुनो मोनगोन दानिया बेवहाय नोंथाङा नोंथांनि फन नम्बरखौ बेवहाय बेबायदि होनो नांगोन आंनि फन नम्बरा बेबायदि 78966504115 नोंथाङा बेबायदि नोंथांनि मोनजि जानबुं नम्बरखौ होनानै नोंथाङा नैबे नेक्स्टआव थुनो नांगोन नेक्स्टआव थुनायनि उनाव नोंथांनो बेबायदि मोनसे मेनुआ पप आप जागोन बा ओंखारखांगोन बेवहाय नोंथांखौ बुंनाय जादों जे नोंथांनि दानिबो होनाय मबाइल नाम्बाराव गुगोलनिफ्राय मोनसे भेरिफिकेसन मोनसे मेसेज हरगोन आरो बै मेसेजनि गेजेरजों बा जोहै नोंथांनि फन नाम्बार नंगौना नङा बेखौ गुगोलआ भेरिफाइ खालामगोन दानिया नोंथाङा मा थुगोन बेवहाय मोननै अपसन दङ बेनिनो नैबे भेरिफाइ होननायाव नोंथाङा थुनानै होगोन अब्ला आं बेवहाय थुनानै होबाय दानिया आंनि बे फन नाम्बाराव गुगोलनिफ्राय मोनसे भेरिफिकेसन नाम्बार फैगोन आं बेनि थाखाय दसे नेथ'नो गोनां जागोन अब्ला आंनियाव नैबे मेसेजआ फैबाय आंनियाव मेसेज फैबाय आरो बे मेसेजाव गुगोलनिफ्राय मोनद' सानजिमा गोनां बिसोरो मोनफा नाम्बार हरो आंनो हरदों मा 15432 बे मोनद' सानजिमा गोनां अनजिमाखौ हरदों बेवहाय आङो बेखौ थुबाय थुनायनि उनाव आङो नेक्स्टखौ बेबायदि थुनानै होगोन दानिया मोनसे बेबायदिनो गोदान पेज खुलिबाय नोंथाङा बेवहाय मा खालामगोन नोंथांनि डेट अफ बार्थखौ होगोन थामहिनबा नोंथाङा जोनोम सान जोनोम डेटखौ नोंथांनिखौ होगोन बेवहाय आंनि जोनोम डेटखौ होनोसै आं होबाय 01 that means गिबि 01 बेवहाय आङो माहाखौ होबाय जानुवारि बेनि उनाव आं बेवहाय आंनि जोनोमनि मायथाइखौ होनो नांगोन बेवहाय आं लिरगोन आंनि जोनोम मायथाइया 1990 मायथाइयाव दानिया नोंथाङा हिनजाव ना हौवा बेखौ नोंथाङा बेवहाय होगोन बेवहाय आं लिरगोन आङो हौवासा बेखायनो आं बेवहाय मेल होननानै होगोन बेबायदि फिलआप खालामखांनायनि उनाव नोंथाङा नैबे नेक्स्ट बाटनखौ थुनानै होगोन जेब्ला बेबायदिनो नोंथाङा नेक्स्ट बाटन होयो अब्ला नोंथांनाव बेबायदि मोनसे पेजआ खुलिगोन दानिया नोंथाङा बेवहाय मा खालामगोन नोंथाङा नागिरनाय बायदियै नोंथाङा मोनसे इउजार नेम सायख'नो नांगोन नोंथाङा बे इउजार नेमखौ नोंथांनि मुङावबो लाखिनो हायो बा गुबुननि मुङाव लाखिनो हायो बे नोंथांनि खोथा नोंथाङा जुदि नोंथांनि मुङाव लाखिनो लुबैयोब्ला नोंथाङा बेवहाय नोंथांनि मुंखौ लिरना होनांगोन टाइप खालामना होनांगोन अब्ला आंनि मुंखौ खनसे टाइप खालामनायनि आंनि मुङा रमेन आं बेवहाय आं रमेन लिरना नायदों RAMEN बेवहाय बे रमेन मुंजों बेयाव इउजार नेम आङो खालामनो हागोन ना हाया आं बेवहाय टेस्ट नायनो नागिरदों बेनि थाखाय आं बेबायदि लिरखांनायनि उनाव आङो नेक्स्ट बाटनखौ थुनानै होबाय बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों सिङाव गोरजा गाबजों खायसे सेन्टेन्स बा खायसे बाथ्राफोर नुनो मोनदों सरि योर इउजारनेम मास्ट बी बिटुइन 6 and 30 characters long बे बुंनाय जादों निमाहा हो नोंथांनि जिथु इउजार नेमनि लावथाया जानो नांगौनो 6 निफ्राय 30 नि गेजेराव जानो नांगौ बेनि थाखाय बेखौनो बुंनाय जादों आंनि मुङाव बेवहाय मोन 12 लेटार दङ बेनि ओंथिया आङो बेवहाय मोनसे दाजाबदेरबावनो नांगोन बेखायनो आं मा खालामगोन बेवहाय हमनानै लाबाय आं लिरगोन बेयाव रमेन
बा ब र बेबायदि लिरनानै होगोन दानिया आं चेक खालामगोन बे मुङाव आं इउजार नेम बानायनो हागोन ना हाया बेखौ मिन्थिना लानाया नोंथाङा मोजां जे माब्लाबा नोंथांनि मुंनिनो सोरबा गुबुन सासेया बेबायदि इमेल एकाउन्ट बा जिमेल एकाउन्टखौ जुदि बानायखांबायबा नोंथाङा बेबायदि एखे नामनि जिमेल एकाउन्ट बानायनो हानाय नङा मानो होनबा मोनफा जिमेल एकाउन्टआ इउनिक जायो दैट मीन्स रावजोंबो राव गोरोबलाया अब्ला नायदो एबार आं इउजार नेमखौ लानो हागोन ना हाया बेवहाय आङो नेक्स्ट थुना नायनोसै स' आं थुनानै होबाय थ' बेवहाय लिरनाय फैबाय the username is taken that means बे इउजार नेमखौ सोरबा लाखाबाय थ' बेखायनो आं बेखौ लानो हालिया from another option आं बेवहाय खालामनो थाखाय आं मा खालामबाय आं मोनसे राहा नागिरबाय हमनानै लाबाय आं बेवहाय माबा मोनसे अनजिमा हाबाय 1 2 3 बेबायदि लिरनानै होबाय दानिया आं बेवहाय नायनोसै आङो एभेलेबल नंगोना नङा दानिया नोंथाङा जुदि बेबायदि नायनो लुबैया अब्ला नोंथाङा नैफोरबादिबो खालामनो हायो नोंथांनो नैबेयाव खायसे इउजार नेमखौ साजेस्ट खालामदों नोंथाङा नैफोरबादिबो लानो हायो बेयो एभेलेबल दङ बा नोंथाङा बेखौबो लानो हायो बा बेखौबो नोंथाङा लानो हायो थ' बेवहाय आं बेबायदि लायालासिनो आं नैबेखौ लानो लुबैदों दा बेवहाय मा लिरदों रमेन 1272 बे इउजार नेमा एभेलेबल दं थ' बेखायनो आं बेवहाय आं नैबेखौ सायख'नोसै अब्ला बेवहाय आं सायख'बाय बेवहाय थुनानै होबाय स' नुबाय आं रमेन बर' 72 आ जिहेतु जोंनिया एभेलेबल दङ बेनिखायनो आं बेखौ सेलेक्ट खालामनानै होबाय दानिया आं मा खालामगोन बेनि उनाव आङो नेक्स्ट बाटनखौ थुनानै होगोन जेब्ला आं नेक्स्ट बाटनखौ थुनानै होगोन अब्ला बेवहाय जोंना मोनसे गुबुन मोनसे गोदान पेज ओंखारगोन बे पेजाव नोंथाङा मा खालामनांगोन नोंथांनि गोसो बायदियै पासवर्ड सायख'नो नांगोन आरो बे पासवर्डखौ ओरैबायदि सायख'नो नांगोन जाहाथे नोंथाङा गोसोआव लाखिनो हायो आरो बे पासवर्डआ ओरैबायदिबो जानो नांगौ जे गुबुना जाहाथे नोंथांनि पासवर्डखौ गेस खालामनो हाया थ' बेवहाय आङो आंनि पासवर्डखौ आं बेबायदि लाखिनो नाजादों बेवहाय आं बेबायदि लिरगोन 1 2 3 बेनि उनाव आं लिरनो लुगैगोन रमेन RAMEN बेबायदि नोंथाङा पासवर्डखौ होखांनायनि उनाव नोंथाङा नैबे नेक्स्ट बाटनखौ थुनानै होगोन जेब्ला नेक्स्ट बाटनखौ थुनायनि उनाव नोंथाङा एगेन दाहानि बयसो नोंथाङा जा पासवर्ड थुदोंमोन बे एखे पासवर्डखौनो बेवहाय थुबावनो नांगोन थ' आं थुदोंमोन 1 2 3 RAMEN बेबायदि थुखांनायनि उनाव नोंथाङा नैबे नेक्स्ट बाटनखौ थुनानै होगोन नेक्स्ट बाटनखौ थुनायनि उनाव नोंथांनियाव बेबायदि पेज खुलिगोन आरो बेवहाय माबा माबि लिरनाय दङ नोंथाङा बेखौ जेबो सिन्था खालामनो नाङा नोंथाङा दानिया सिंथिंजाय स्क्रल डाउन खालामगोन थ' स्क्रल डाउन खालामखांनायनि उनाव नोंथाङा येस I am in बेवहाय नोंथाङा थुनानै होगोन थ' बेबायदि थुखांनायनि उनाव एगेन नोंथांनाव बेबायदि गोदान मोनसे पेज खुलिगोन आरो बे पेजखौबो नोंथाङा बेबायदि स्क्रल खालामलांबाय थागोन खालामलांबाय थाखांनायनि उनाव नोंथाङा नैफोरबादि मोनसे अपसन मोनगोन बे जाबाय I agree नोंथाङा बेवहाय लिरनाय खायसे टर्म्स एन्ड कन्डिशन जिमेल खुलिनायनि खायसे टर्म्स एन्ड कन्डिशनफोरखौ नोंथाङा मानिना सोलियोब्लासो नोंथांनो बिथांमोना इउजार एकाउन्ट नोंथांनो होगोन थ' नोंथाङा बेवहाय एग्री खालामनांगोन आरो बेनि थाखाय आं बेवहाय एग्रीआव थुनानै होबाय एग्रीआव थुखांनायनि उनाव नोंथाङा मोनसे बेबायदि गोदान पेज नुगोन जे नोंथांनि इमेल एकाउन्टआ बेवहाय रेडि जाबाय थ' आंनि जितु जिमेल एकाउन्टआ ओरैबायदि RAMENBARO72@gmail.com थ' नोंथाङा बे इमेल एकाउन्ट बा जिमेल एकाउन्टखौ नोंथाङा बेखौ बहियाव लिरनानै दोन
बेनि उनाव नोंथाङा जा पासवर्ड होदोंमोन बेखौबो नोंथाङा बबावबा मोजाङै लिरनानै दोन। मानो होनबा नोंथांनो बे मोननै जिनिसखौ माबा मोनसे खामानियाव नोंथाङा बेखौ बाहायनो गोनां जायोब्ला बे मोननैखौबो नांगोन। स' बेबायदि नोंथाङा खालामखांनायनि उनाव नोंथाङा जेबो खालामनो नाङा। बेनि उनाव फिन नोंथाङा नेक्स्टखौ थुबानो जाबाय। थ' नेक्स्ट थुखांनायनि उनाव नोंथाङा मोनसे गोदान बेबायदिनो पेज मोनगोन। अब्ला नोंथाङा बेबायदि पेज मोनबाय। थ' नोंथांनि इमेल एकाउन्ट बा जिमेल एकाउन्टआ नोंथांनिया खुलिबाय। थ' आं दानि बावैसो जितु जिमेल एकाउन्ट खालामदोंमोन बे एकाउन्टआ नैबेयाव नुजाबाय। बे जाबाय romanboro72@gmail.com। अब्ला दिनैनि बे भिडिअ नोंथाङा बुजि मोनबाय जों माबायदिहाय मोनसे जिमेल एकाउन्ट बा इमेल एकाउन्टखौ जोङो गंसे मबाइलनि गेजेरजों माबायदि दिहुननो हायो नोंथाङा नैबे भिडिअनि गेजेरजों बुजि मोनबाय। थ' जोबनायाव आं नोंथांखौ खावलायनो सानो आंनि बे भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनदोंब्ला प्लिज साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे आंनि बे भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव। नोंथाङा आंनि बे नैबे चेनेलनि सिङाव नोंथाङा कमेन्ट्स खालामनो हायो। माबाफोर जुदि बुजिनो थालांबायबा नोंथाङा बेनि आंनि चेनेलनि सिङाव कमेन्ट्स खालामनानै आंखौ सोंहरनो हायो। थ' बेनि अनगायैबो नोंथाङा जुदि माबेबा भिडिअखौ खालामजानो लुगैदोंब्ला माबेबा टपिकनि सायाव आंखौ भिडिअ खालामजानो लुगैदोंब्ला नोंथाङा नैबे आंनि इउटिउब चेनेलनि कमेन्ट सिङाव कमेन्ट्सखौ होनो हायो। स' बेखिनियानोसै। नोंथांमोनखौ आङो साबायखर बावो आंनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय। आंनि बे भिडिअखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ दाबायनानै हो जाहाथे नोंथाङा इयुनाव आंनि गोदान गोदान भिडिअनि आपडेट्स बा नटिफिकेशन बा मेसेज मोननो थाखाय। स' गोजोन्थों, साबायखर। जै बोराइ बाथौनि